आखाइ फारनैखौ बाहायोब्ला राहा गोमाया बेखौ दिनै गोथां बिदिन्थि होदों उदालगुरि जिल्लानि सासे बर' आइजोआ। साननाय उद्देश्य बिदिनो आरो जोंना जेनेबा बेफोरबायदिनो जोंबो थाइसे थाइनै खामायनानै जोंनि संसारखौ खुंलांनो हायोबा गथ'फोरनि लेखा फरायाव दावगालांनायाव माने एसे हेल्प मोनथों होननानै जों बेफोरखौ खुलिनाय जादों आरो। हरिसिंगा हांमा सक लादांसुबुरि गामिनि दुलुमनि रानि बर'आ न'आव हिसानसालि बेखेवनायजों गोबां आइजोनो राहा खालामना होदों। गासैबो सोरबा बानायनो गोसो दोङोबा नाजानायाव हालाङो आरो नाजाथाबबानो जेनेबा जे फैसा थाखा गैया होननाबो सानना थानाङा। दानि जुगाव आरो जोंना हेमन्त मामा सारखौनो होननांसिगोन दा बिथाङाबोथ' गोबां रां होदों मासावनो मास सोना होदों ग्रुपावबो होदों दंफां गायनाय खिन्थु जोंबो ग्रुपाव दंमोनबाबो दंफां गायनायनिया जोंना लिस्टआनो फैयासै आरो। 2 लाख रां दाहाराव लानानै दुलुमनि रानि बर'आ जागायदोंमोन गिबि खेब गंसे सोरजि मुंनि हिसानसालि। जागायनाया फार्स्ट आङो 2 लाखजों जागायजेनदोंमोन आरो 2 लाखजों जागायजेनना बिदिनो गोबां थांबाय आंहा बेखिनियाव। फार्स्ट गंनैल' लाबोग्रोदोंमोन आं गंनै ओमफ्राय आरो बेंगलनि गंनै लोगो बायखादों आङो। बेंगलनि गंनै बायनानै बेंगलनिखौ फैसा एसे उसुबिदानि थाखाय बोसोरसे दोननो गोनां जादों आं बायनानै। ओमफ्राय जोंनि बे बर' दाग्राफोरखौथ' आं लोगोनो जागायखादो गंनैखौ जागायना आरो मास मोनब्रैसो थानानै आरो लोगोनो लायबावखाबाय आं बे सातटानिफ्राय गंबाखौ लायनानै बहायनानै बिदिनो आं दा सोलिगासिनो आरो आंनिया। गावनि सोरजि हिसानसालिनिफ्राय दानानै दिहुनजानाय इन्दि सिनि थाखाय दा NGOनिफ्राय 2025 मायथाइयाव बान्थाबो मोननो हादों होनना फोरमायो बिथां दुलुमनि रानि बर'आ। दा NGO होननाय मोनसे दं आरो जोंनि बेयाव बे दा NGOनि थ्रुयैनो जोंखौ ट्रेनिं होफैबाय। ट्रेनिं होनानै बिदिनो जोंखौ फोरोंनानै जोंखौ दा बिदिनो जिनि सोंनायखौबो फोरोंबाय दानायखौबो फोरोंबाय आगरखौबो बोरै दानांगौ बेफोरखौ फोरोंजोब्बाय जोंखौ जेकार मेसिन। जों आगोलावथ' ओरैनो ट्रेडिसनेल रुमाव दाखायोमोन दायो जों जेकार मेसिनजों दानाय जादों आरो ओमफ्राय बेफोरखौ रोङामोन दा रोंजोब्बाय जोङो। दानाय लुनायनि गेजेरजों गावनि न'खर सुंथानो नाजानाय दुलुमनि रानि बर'नि बेबायदि हाबाया थारैनो बर' आइजोफोरखौ गोजौ फारसे दावगानायाव थुलुंगा होनायखौ दिनै नुनो मोननाय जादों। खुलुमबाय। सोरजिगिरि इसोरा सोरजिना होनाय जिथु जोंनि सुबुं माहारिनि फारनै आखाइ आरो बे फारनै आखाइखौ सोमावोब्ला दिनैनि दिनाव ओंखाम गोमाया बेखौ दिनै गोथां बिदिन्थि होदों उदालगुरि जिल्लानि सासे आइजोआ। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो खावलायदों। बे नुथायानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हरसिंगा हांमा सकजों नांजाबनाय दरसे गामि। जि गामियाव जिथु सासे आइजोआ जोंनि बर' हारिनि जि आइजो बियो मोनसे गंसे सोरजि मुंनि हिसानसालि बेखेवनायजों लोगोसे बेयाव 7-8निख्रुइबो बारा जि सुबुंफोर दङ बे सुबुंफोरखौ थांना थानायनि मोनसे राहा होनाया दिनै हारि नाङैनो मोनसे थुलुंगाथाव जि हाबाफारि जानायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों। जों सावरायनो नाजागोन बिथांजों जिहेतु बिथाङा जोंनि मिथिनायाव थांनाय 2024 मायथाइनिफ्रायनो नैबे हिसानसालिखौ बेखेवदोंमोन आरो बे बेखेवनायनि लोगोसेनो बेयाव जिथु ओनसोलनि माखासे जि दागिरि आइजोफोरखौ दिनै थांना थानायनि मोनसे थुलुंगाखां राहा होनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों। जों सावरायनो नाजानि बिथांजों। आच्चा नोंथांनि आबुं सिनायथिया? गिबियावनो खुलुमबाय। बड'सा रादाब नायगिरि गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। आंनि सिनायथियानो जाहैबाय आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोंनि बे हरसिंगा VCDCनि सिङाव थानाय लान्दांसुबुरि गामिनि आरो आङो। ओमफ्राय आंनि मुङा दुलुरानि बर'। आङो 2024निफ्रायनो खुलिदों आरो बे हिसान दानायखौ। दा 7 जन दङ ओमफ्राय दख'ना बेंगलनि 4 जासिगोन दा 2 दाबाय थायो अलरेडि आरो 2 फैबावगोन आरो दा फिटिं खालामबाय थादो इसोरनो। आङो जोंनि लकेलावनो बायदों आरो जोंनि बे उदालगुरियावनो लायजोबदों आं गासिखौबो दंफांफोरखौ जोंनि खाथि खालायावनो मोनो नालाय लायनानै जों न'आवनो बानायजोबदो गासिखौबो मिस्ट्रि लिंहरनानै बेबायदिनो बानायनानै जोङो बे जोंनि माबाखौ खुलिनाय जादों आरो। दा जोंनाव इन्दिनि जि अकल इन्दिनिल' मोनो आरो जोंना पियर इन्दि जोङो नयेलखौ दाया जोङो एकदम डाइरेक्ट पियर इन्दिखौ दायो आरो जोंना अरिजिनेल।
जों बेखौनो दा जेनेबा आंनिफ्रायथ' दा लांग्राया उदालगुरिनियानो लाङो उदालगुरिनिया लांना दा बिसोर बबाव हरो आं बेखौ मिथिला आरो ना लांग्रायाथ' आंना उदालगुरिनि गोजा आरो आंनि साननाय उद्देश्य बिदिनो आरो जोंना जेनेबा बेफोरबायदिनो जोंबो थाइसे थाइनै खामायनानै जोंनि संसारखौ खुंलांनो हायोबा गथ'फोरनि लेखा फरायाव दावगालांनायाव माने एसे हेल्प मोनथो होननानै जों बेफोरखौ खुलिनाय जादों आरो दा गथ'फोराबो फरायो नालाय लेखा ट्रेनिंथ' आं ओरैनो बाहेरायाव लानाय जाहैयाखै जोङो दा एनजिअ होननाय मोनसे दङ आरो जोंनि बेयाव बे दा एनजिअनि थ्रुयैनो जोंखौ ट्रेनिं होफैबाय ट्रेनिं होनानै बिदिनो जोंखौ फोरोंनानै जोंखौ दा बिदिनो जिनि सोंनायखौबो फोरोंबाय दानायखौबो फोरोंबाय आगरखौबो बोरै दानांगौ बेफोरखौ फोरोंजोब्बाय जोंखौ जेकार मेसिन जों आगोलावथ' ओरैनो ट्रेडिसनेल लुमाव दाखायोमोन दायो जों जेकार मेसिनजों दानाय जादों आरो ओमफ्राय बेफोरखौ रोङामोन दा रोंजोब्बाय जोङो दा आङो दाग्रा लाखियो दा गासै आंनाव 7ता जोंनि लकेल हाल दोङो आरो इथो बेंगलनि हाला गासै 2 जासिगोन दा 2खौ अलरेडि दाबाय थायो दा 2आ बहायबाय थादों आरो दाबो नायहैनो हागोन दायो फिटिं खालामबाय थादों आरो जागायनाया फार्स्ट ओरैनो आङो ओरैनो 2 लाखदो जागायजेनदोंमोन आरो 2 लाखजों जागायजेनना बिदिनो गोबां थांबाय आंहा बेखिनियाव फार्स्ट 2ल' लाबोग्रोदोंमोन आं 2 ओमफ्राय आरो बेंगलनि 2 लोगो बायखादों आङो बेंगलनि 2 बायनानै बेंगलनिखौ फैसा एसे उसुबिदानि थाखाय बोसोरसे दोननो गोनां जादों आं बायनानै ओमफ्राय जोंनि बे बर' दाग्राफोरखौथ' आं लोगोनो जागायखादो 2खौ जागायना आरो मास मोनब्रैसो थानानै आरो लोगोनो लायबावखाबाय आं बे 7तानिफ्राय 2खौ लायनानै बहायनानै बिदिनो आं दा सोलिगासिनो आरो आंनिया आगरबो एरो बर'नि आंनिया दा बे बर'नि आर'नाइ रेगे रेगां बेफोरखौ आं दाजोबो आंनाव मोनजोबो गासैखौबो पियर इन्दि आरो जोंना नयेल नङा आङो नयेलखौ दाया दा नयेलखौ फाननो हाला जोङो जेनेबा बेलेगा फाननो हायो दां जोंनि उइभिंनिफ्राय जों फाननो हाया आरो दा जोङो पियर इन्दिबासो जों फाननो हाजोबखायो माने आंनि जिखौ मोजां मोननानै बा जोंनि दा एनजिअनिफ्राय सेलेक्ट खालामनानै आंनो मोनसे एवार्ड होनाय जादों आरो दा एनजिअनिफ्राय बेखौ आङो 25 फेब्रुवारि 20 तारिखआव लायनांदो दिल्लीयाव फिसा एमाउन्टजोंसो हाखाया मिस्ट्रिनि खोथा थायो आरो बिथिं जे कारखौ एक्सट्रा बायनो गोनां जायो तार हाला एक्सट्रा बायनो गोनां जायो जों आरो फ्रेमखौ एक्सट्रा बायनो गोनां जायो खुन्दुंनि खोथा दोङो जेनेबा लुबैयो जेनेबा दासिमथ' जों मोननो थाङाखै सरकारनिफ्राय मोनोबाथ' जों लुबैयो आं नै दाखालिबो जोंहा त्रिदिप सार मानगोनां उदालगुरिनिनो जोंनि हरसिंगा समस्तिनिनो स्पिकार बे सारनो आङो मोनसे एप्लिकेसन हैना दोनहैदोंमोन दोनहैनायालाय सारालाय बुंदों नोंनो आं मायबा मोनसेबाबो होगोन होननानै खिन्थु दा आं सारखौ खबर लानाय जायाखै आरो मोनबालाय लुबैयो आरो बेफोरबायदि मोननायखौ हास्थायो जोंबो बेबायदिनो गोबां आइजोफोर दङ दिनाव बिथांमोनाबो बेबायदि खालामनो सानदों बिथांमोननिसिम मा मेसेज होगोन बिथांमोनाबो नाजानाय थायोबा हागोन आरो फारसेथिं थाखा फैसा नांग्रोखायो बिथांमोनाबो हासबेन्डफोरा एसे दिहुननायनि लामा दंमोनबा बा इसोरबो हायोबा आरो हाथाराबाबो जों लन लानानै खालामनो हायो आंबो फार्स्ट 2 लाख लन लादो ग्रुपनि 2 लाख लनखौ लानानैनो आं बेखौ बानायनाय जाग्रोदो आरो ओमफ्राय दा बेजोंनो आं सुख'बाय थानो हायो आरो लनखौ बिदि आरो गासैबो सोरबा नाजाना बानायनो गोसो दोङोबा नाजानायाव हालाङो आरो नाजाथाबबानो जेनेबा जे फैसा थाखा गैया होननाबो सानना नाङा दानि जुगाव आरो जोंना हेमन्त मामा सारखौनो होननांसिगोन दा बेबोथ' बिथाङाबोथ' गोबां रां होदों मासावनो मास सोना होदों ग्रुपावबो होदों दंफां गायनाय खिन्थु जोंबो ग्रुपाव दंमोनबाबो दंफां गायनायनिया जोंना लिस्टआनो फैयासै आरो सारालाय बुंदों आरो जोंना हेमन्त मामाया थालांनायफोरनोबो होगोन होनना जाहाथे जों उनाव मोनो बेफोरखौ हास्थायो आरो मोनजोबनायखौ जों लुबैयो आरो जों जायनि जेबो बाथ्रा गैया खस्थ' खालामोबा फिथाइखौ मोनखायो नों खस्थ' खालामाबा फिथाइखौबो मोनखाया नोङो ओरैनो गारना दोनबाला बे नोंनि खेथिया जाखाया माइफोरखौबोथ' जों आबाद खालामबाला जों आबाद लानो गोनां जायो माइ आबादाव आबाद लाबासो जों माने फिथाइखौ मोननो हायो बेफोरबायदि आरो दा ओंखायनो गासिबो नाजाबाला हायो आरो गासिबो दा आंबोथ' खनसेयावनो हायाखै एसे हालांदो जेनेबा ग्रुपनि लनखौ लानानै बेबायदिनो आरो नेक्स्ट टाइम माइक्र' फाइनान्स लन लाबाय बेफोरबायदिनो आं खालामलांदो आरो बिथाङानो जाहैबाय दुलुरानि बर' आरो बिथाङा नैबे लान्दा सुबुरि गामियाव जिथु थांनाय 2024 मायथाइयाव जिथु गंसे हिसानसालि बेखेवदोंमोन आरो बे हिसानसालि बेखेवनायनि गेजेरजोंनो दिनै नैबे ओनसोलाव थानाय माखासे जि बर' आइजोफोर दङ बेखौ थांना थानायनि मोनसे गोथां राहा होनायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो जोंबो खावलायदों जिथु नैबेबादि फिसा जि नखरारि जि दारिमिन फसंनायनि गेजेरजों सासे आइजोआबोदि दिनै थांना थानायनि थाखाय मोनसे राहाखौ दिहुननानै लानो हायो बेखौ दिनै गोथां बिदिन्थि खालामनानै होदों दुलुरानि बर'आ।
नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै भिडिअ जार्नालिस्ट लोगोसे सोरांसार बाग्लारि।